खुलुमबाय। गिबियावनो नोंथांमोनखौ जनाली बर' रादाबाव बरायग्रोबाय। नोंथांमोननि थाखाय फुंबिलिनि गोदान खौरां लानानै फैबावलायबाय। मिजिंथियो नोंथांमोना खौरांखौ जोबजासे नायलांगोन। गोजां बोथोरनि समावनो न' खोमानानै लानांदों गवालपारानि पन्चरन्त एनसि गामिनि माखासे सुबुंफोरा। न' खोमानांनानै गोजांनायजोंनो कमफि थैनो गोनां जादों बयात आली मुंनि सासे सुबुङा। जाय समाव मानसिफोरा न' सिङाव थासेयावबो गुदुं गस्ला सि जोमब्लाबो गोजांनायजोंनो थानो हाया जादों। बे समावनो माखासे गोरिब रिक्सा सालायना जाग्रा आरो हाजिरा मावनानै जिउ खांग्रा माखासे गोरिब नखरफोरनि न'खौ सिफायनानै होदों हाग्रा बिफाना। थांनाय 10 जानुवारि खालिनो गवालपारानि पन्चरन्त एनसि गामिनि सुबुंफोरनि न'खौ सिफायनानै होदोंमोन हाग्रा बिफाना। हाग्रा बिफाननि बेबादि अनागारि हाबा मावनायाव सुबुंफोरा गाबबाबो आगोर मोनि थासारि जादों। मानोना उन्दै फिसाफोरखौ लानानै बिथांमोना बहा थांनो आरो बबेयाव थानो हालाय हाफाय जानांदों। पुस मासनि गोजां बोथोरावनो बिथांमोनखौ हाग्रा बिफाना न' बां सिफायनानै होखारदोंमोन। जाय समाव गोजांनायजोंनो थोर कमफिब्लाबो आगोर मोना आरो बेबायदि गोजांनाय बोथोरावनो उन्दै फिसाफोरखौ लाफानानै लांदाङावनो सि गैया जोम गैया अर सायै थानो गोनां जादों। निहिर थर सिरिनायजों सिजानो गोनां जादों सुबुंफोरा। बेबादि गोजांनायखौ सहायनो हायैयाव बयात आली मुंनि सुबुङा गावनि जिउखौ खोमानानै लानांबाय। जोबोद दुखुनि बाथ्रादि मागो बोथोराव बयनिबो थाखाय जानाय लोंनाय आरो रंजानायनि बोथोर। नाथाय बे गामियाव जानाय लोंनायनि सोलाय दुखु दाहाजोंसो बुंफबनो गोनां जादों। फिथा सौराय जानो थाखाय अर सुनो अगदाब गैया आरो थानो थाखाय न' गैया आरो जानो थाखाय रांखावरि गैया। बिनि गेजेरावनो खुदियाफोरखौ लाफानानै दुखुनांथावै गोजां बोथोराव गोजांनायखौ सहायनो गोनां जादों। नाथाय सासे सुबुङा गोजांनायखौ सहायनो हायैयाव मैया जिउबो खोमानांगौ जादों। बिनि दायनिगिरिया दिनै सोर जाखो? ओनसोलनि थागिबि सुबुंफोरा बेबादि न' सिफायनानै होनाया दुखुनांथावनि बाथ्रा आरो हाग्रा बिफाननि अननाय गैयै बेबादि हाबा मावनायनि थाखायनो बयात आलीया थैनांगौ जाबाय। लोगोसे सरखार MLA फोरा फैनानै जोंखौबो गासैखौबो गुलि गावनानै गावथारजोबदो होननानै गाबै गोख्रों रावजों सोंखारिदों। मुनमुन बेगम मुंनि सासे 44 बोसोर आइजोआ बुधबारखालि जिउ गोमादों। नाथाय बिथांजोनि जिउ गोमानायखौ लानानै नखरनि सुबुंफोरा आरो साखाथिनि सुबुंफोरा गोरलैयैनो गनायनानै लानो हायाखै। मानोना मुनमुन बेगमनि उनथिंजाय माखासे दागोफोर नुनो मोन्दोंमोन आरो जायगा थैसामनि दागोबो नुनो मोननाय जादों। नाथाय फिसाज्लानि बायदिब्ला बिमा मुनमुना हारसिंनो बाथरुम सिङाव सौदावना फिस्लायना गोग्लैदों आरो उनखैजाय गोदोना खङाव आघात जादोंमोन। उनाव गेट हस्पिटालाव लांनायाव जिउ गोमादों होननानै खौराङाव बुंथिदों। नाथाय सोरनि बुंनाया बेसेबां सैथो? ना मुनमुन बेगमा बुथारजामारदों ना हारसिंनो थैमारदों? बेखौ नायबिजिरनो सुनिबारै DCP अमिताभ बसुमतारी बिथांनि पुलिस हान्जाया न'खौ नायगिदिंहैदों। फोरमायथिनाया गोनांदि मुनमुन बेगमा मतलेब आलीनि बिदा मुन्ना आली मुंनि सुबुंजों जुलि जादोंमोन। नाथाय मुन्ना आलीखौबो सोरबा दुथाङा 2004 मायथाइयावनो ना दानग्रा सिखाजोंनो दानथारदोंमोन। बिनि उनाव मुनमुन बेगमा फंबाय मतलेब आलीजों जुलि जाफिनदोंमोन आरो मतलेब आलीनि न'आवनो दंमोन। नाथाय मतलेब आलीखौबो 2005 मायथाइयाव डकाइतजों सोमोन्दो दं होनना बिथांखौबो बुथारबावबाय। बिथांखौ बुथारखांनायनि उनाव बिथांनिनो खामानि मावफाग्रा सुबुंखौबो सोरबा सिनायमोनि दुथाङा बुथारलाङो। बिनि उनावनो आरोबाव मुनमुन बेगमनि बिहावखौबो 2007 मायथाइयाव सोरबा दुथाङा बुथारखुमानानै रेल साइथिंआव गारनानै दोनदोंमोन। गासै नखरसेनिनो 3 आरो गुबुन सासे गासै 4 सुबुङा बुथारजादोंब्लाबो पुलिसआ दायनिगिरिखौ हमनो हायाखैमोन। नखरसेनिनो 3 सुबुं आरो गुबुन खामानि मावफाग्रायाबो बुथारजाखांनायनि उनाव फिन आरोबाव मुनमुन बेगम मुंनि आइजोआबो बुथारजाबावबाय। नाथाय मुनमुन बेगमनि फिसाज्लाया बिमाखौ बुथारनाय बाथ्राखौ मानिनानै लायाखै। नाथाय मानो? सिङाव मा दं बेखौ रावबो मिथिया। नखरनि हा-हु सम्पति बायदिनि थाखाय बे बुथारनाय जाथाया जानोबो हागौ होननानै पुलिस बिफाना मुनमुन बेगमनि हौवानि बिब'खौ सोंनाय फिननाय लानायाव जेरा होदों। मानोना 4 सुबुंखौ बुथारखांनायनि उनाव फिन मुनमुन बेगमनि जिउ गोमाबावबाय।
बेबादि फारि फारि बुथारलांबाय थानायाव पुलिस बिफाना मुन बेगमखौबो बुथारनायनिनो सन्देह खालामदों आरो बे जाथायनि बागै गोख्रोङै नायबिजिरनो थाखाय आखायाव लादों। गोजोन बिटिआरनि नोगोर क'क्राझाराव सासे सिनाय मोनि आइजोनि गोथै देहा बोखांनो हादों। माब्लाबा सोरखौबा बुथारनाय आरो माब्लाबा सिखाव दाखेथि खालामनाय आरो माब्लाबा एनकाउन्टार खालामनाय बेफोरबायदि जाथाय जाफ्लेबाय थानाया क'क्राझाराव गोदान बाथ्रा नङा। फिन आरोबाव सासे आइजोनि गोथै देहा बोखांनो हाबावदों। क'क्राझार सत्त मलनदुबिनि दरदरिया दैसायाव गोजावनानै थानाय हालोदाव बोखांनो हादों सासे आइजोखौ। रायजो राजाफ्रा आइजोखौ गोजावनानै थानाय हालोदाव नुनो मोननायनि उनाव पुलिसनो खौरां हरनायाव पुलिसा जाथायसालियाव नुजाथिफैदों आरो दरदरिया दैसायाव गोजावनानै थानाय आइजोनि गोथै देहाखौ बोखांनायनि हाबाखौ मावदों। लोगोसे पस्टमर्टम आनजादनि थाखाय गोथैखौ दैथायहरनाय जादों। पुलिसा सिनायमोनि आइजोनि गोथै देहानि थासारिखौ गिबि नायबिजिरनानै आइजोखौ सोरबा बुथारनानै दैयाव गारहरनायनि सन्देह खालामदों। नाथाय आइजोखौ सोर बिदि बुथारनानै दैयाव गारहरखो बेखौ नायबिजिरनो आरो दायनिगिरिखौ थाबैनो हमनो थाखाय आखायाव लाबाय। दिनै गिबि खेबनि थाखाय बे कलेजाव आगान होनो मोननानै दुलाराय बर' फरायसा आफादनि जोङो जि टिम दङ जोबोरैनो गोग्गानाय आरो गोजोननाय जोङो मोनदों। थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि बर' पिस एकर्ड बा बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों 6.3 जि मोनसे दफा दङमोन बे दफानि आधाराव आसाम सरकार आरो बिटिआर काउन्सिल मोनसे जइन्ट एफर्टनि गेजेरजों आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि दाबि आरो बे एकर्डआ जिहेतु एबसु आरो एनडिबि इउबिपिअनि गेजेराव जालांदोंमोन बे सोलोंथाइखौ जौगाहोनांगौनि सार्थआव जोंनि ओनसोलाव थानाय कलेज आरो स्कुल जिखिनि भेन्सार जानानै दङ बेखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि जि दफा बे दफानि कमिटमेन्ट बायदि 10टा कलेज प्रभिन्सियेलाइज खालामनाय खोथाखौ गिबि मन्थ्रि बिथाङा होदोंमोन आरो बे 10टा कलेजखौ गासै बिथिंजों नायबिजिरनानै बिटिआर काउन्सिलखौ अथराइज खालामनाय जादों आरो काउन्सिला गासै बिथिंखौ नायबिजिरनानै डिपार्टमेन्टेलि मोनबा जिल्लायाव मोननै सेनियरिटिखौ नायनानै बिनि मेरिटखौ नायनानै निट बेसखौ नायनानै बा एनरलमेन्ट आरो टिचिं स्टाफ नन टिचिं स्टाफ गासै बिथिंखौ नायबिजिरनानै दिनै प्रभिन्सियेलाइज खालामनानै होबाय आरो बिनि थाखाय आसाम सरकार बिटिआर काउन्सिलखौ धन्यबाद बावदों। लोगोसेनो रुनिकाटा कलेजआ बे 10टा कलेजनि बे रुनिकाटा गुरुबासा सान्तिपुर आरो दादगिरि बे गुवार ओनसोलाव जि मोनसे माने मेक्सिमाम लेभेलनि जि प्रायरिटि दङमोन जे बेयाव हायार इडुकेसन इनस्टिटिउसन नांगौ खारन जोंनि फंबाय बिनानाव फरायसा फरायसुलिया बङाइगाव क'क्राझार बा नोङो इउएन कलेज माने काजलगाव गोबां जायगायाव फरायहैनो गोनां जायो। चइसआ आलदा आलदा थानो हानाय गावबागाव चइस मथे फरायसा फरायसुलिया फरायगोन खिन्थु जोंनि गोरिब गुन्द्रानि गथ'फोर जायफोरा गोजानाव थांनो उसुबिदा रांखावरिनि माने आंखाल जोंनि जायगायावनो हायार इडुकेसन मोजां सोलोंथाइखौ गुन गोनां सोलोंथाइ क्वालिटि इडुकेसनखौ मोननांगौ आरो दिनै रुनिकाटा कलेजआ बे गुवार ओनसोलाव मोनसे सिंगल एन्टिटि मोनसे आइडेन्टिटि लानानै जि प्रभिन्सियेलाइज मोनसे जि खालामजाबाय बा प्रभिन्सियेलाइज जाबाय बे जोंनि थाखाय जोबोरैनो बाख्नायथाव आरो गोदान मोनसे सान गोरलै बेयाव ओंखारबाय गियाननि जि मन्दिर आरो बे सान गोरलैखौ नर्मेलि साना फुंबिलिनि 5टायाव सोरांनानै गोजां बोथोर दा समाव मोनाबिलि 4टा बाजियाव जेरैबायदि हाबो बे नेचारेल मोनसे कर्स खिन्थु सोरांनि बे गियाननि जि मन्दिर रुनिकाटा कलेजनि जि मोनसे साना जे उदय जाबाय ओंखारबाय बेखौ जों मालाबाबो हाबनो होनो हाया आरो बेयाव जोंनि गासै बे ओनसोलनि फंबाय बिनानाव फरायसा फरायसुलिया सोलोंथाइ लानायनि गेजेरजों गावनि जिउखौ दागोन गावनि जिउनि थांखियाव सहैगोन आरो साफा साफा सुबुं धोन हिउमेन रिसर्स हिसाबै गावखौ गायसननो थाखाय साख्रि बाख्रिनि बेलायावनो होन समाजाव लिडारशिप होनायनि बेलायावनो होन गुबुन गुबुन फिल्डआव रुनिकाटा ओनसोलनिफ्राय आसाम नाङै गुबुन गुबुन जायगायाव लिडारशिप लाहैनांगौ बा जोङो इमप्लयमेन्ट आरो माने एंगेजमेन्टनि जि बेला बे लेभेलाव जोङो जायगा आवग्रिहैनांगौ होमब्लासो जोंनि फंबाय बिनानाव फरायसा फरायसुलिया गावनि जिउनि थांखिखौ जाफुंसार होनो हागोन। दा बेखायनो बिथांमोना दिनै कलेज प्रभिन्सियेलाइज जानायनि उनाव मोनसे हाबाफारि लादों आरो बे हाबाफारियाव बैसोगोरा गुबुन गुबुन हारिनि बर' हारिनि दैदेनगिरि बिबानगिरि एबसुनि चिरां जिल्लानि
आफादगिरि गाहाय नेहाथारि एबसुनि गाहाय नेहाथारि खनेन्द्र बसुमतारी आरो गोबां दैदेनगिरिफ्रा बाहागो लादों आरो बेयाव जायगानि हिसाबै जिबिनि चेयारमेन हिसाबै डक्टर सांग्रां ब्रह्म बिथाङा जि मोनसे डायनेमिक लिडारशिप लादों थारैनो बाख्नायनांगोन आरो बिनि कलेजनि प्रिन्सिपाल डक्टर बिजित ब्रह्म बिथांमोननि जि मोनसे इनार्जेटिक मेंनो रोङै जि मोनसे नाजानाय बे जोंनि थाखाय माने बाख्नायथाव गोजोननाय मोनदों आरो उननि समाव बे कलेजखौ मोनसे परिकल्पनानि गेजेरजों मोनसे प्लेनिंनि गेजेरजों बेयाव साइन्स टीम थिसननाय डिपार्टमेन्ट गोदान थिसननाय आरो प्रफेसार एपइन्टमेन्ट होनाय गुबुन गुबुन जिखिनि स्किल आरो भकेशनेल कर्सेसफोर दङ बेखौ मोनसे बे साहा ओनसोलाव इन्ड' भुटान बर्डारनि खाथि बे जायगायाव मोनसे स्टेट लेभेल आरो नेशनेल लेभेलनि मोनसे सेन्टार अफ एक्सेलेन्स हिसाबै ग्र' खालामनानै जोंनि फरायसा फरायसुलिफ्रा जाहाथे बेनिफिट मोनो बेनो बे ओनसोलनि रायजो राजानि आरो एबसुनि मोनसे उद्देश्य आरो बे उद्देश्यखौ जोङो बयबो खौसेयैनो नाजानांगोन आरो खौसेयै नाजायोब्ला खुनु माने खामानियानो बेयाव गोब्राब नङा आं बेखौ फोथायो एकर्डनि दफा बायदियै आसाम सरकारा स्कुल प्रभिन्सियेलाइज खालामनांगौ बर' मिडियाम एसामिस मिडियाम जि मिडियामानो जायामोन बिटिआरआव गासिबो मिडियामा प्रभिन्सियेलाइज जानांगौ आरो आउटसाइड बिटिआर आउटसाइड बड'लेण्ड बर' मिडियामा प्रभिन्सियेलाइज जानांगौ बेनि थाखाय थांनाय जि जुथुमा गिबि मन्थ्रिजों बेयाव मोनसे माइन'रिटि तयार खालामनाय जादों जेराव हायार सेकेन्डारि बा जुनियर कलेज सिनियर सेकेन्डारि आरो हाई स्कुल लेभेलसिम प्रभिन्सियेलाइजेसननि मोनसे बेयाव हिसाब होनाय जादों बे हिसाबा जागायजेननाय दा जेरैबायदि 10टाया जाबाय एनादा 16टाया जानांगोन कलेजनि बेलायाव आरो गासै हाई स्कुल हायार सेकेन्डारि जानांगोन एलपि एमइआबो जानांगोन दा बेखौ लानानै सोरबा बेबायदि जुदि माने बायदिसिना थासारि बायदिसिना जुदि मावनाङै खालामनाङै खामानिखौ मावदोंब्ला बे मोजां नङा आरो बिनि सायाव जों मिथिनो नाजागोन आरो बिनि जि बेबायदि खामानिया जुदि जादोंब्ला बे बन्द जानांगौ बेबायदि जानायखौ जों मोजां मोना खारन कुनु थाखा फैसा गैयाबासिनो थाइसेबो खरस गैयाबासिनो माने फ्रि एन्ड फेयार स्कुल आरो कलेज प्रभिन्सियेलाइजेसना जानांगौ आरो कलेजनि बेलायावबो जेरैबायदि खोथा जेरैबायदि एकर्डनि दफा ओरैबायदि बेयाव मावफुंनाया जादों बेयाव थाखा फैसानि कुनु बाथ्रा फैयाखै आरो बेखायनो एस'सियेसन कमिटिया दानो हानाय खामानि मावनायनि थाखाय डाटा तथ्य नांगौ खिन्थु बेयाव जाहाथे बेबायदि कुनु सोलिया आरो सोलिदोंना सोलियाखै जोङो मिथियाखै निस्सय जों बेखौ तदन्त दिनैनि खौराङा बेखिनियानोमोन नोंथांमोना आंनि खौरांखौ जोबजासे नायजोबलांनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय आरो लोगोसे नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव एसेनोसै गोजोन्थों।